जेब्लानिफ्राय नों आंनि जिउआव फैदोंमोन अब्लानिफ्राय आंनि जिउनि मिजिंआ नोंनिसिम फैना थाथ'दोंमोन। आं नोंनि अनगा सोरबा गुबुननि बागै माब्लाबाबो सानफेराखै। आं गावनि सिमांखौ गारनानै नोंनि सिमांखौसो जाफुंहोनो थाखाय सानबाय थायोमोन। बे संसाराव गोबां समायना समायना सुबुं दङ, नाथाय नोंनि अनगायै आं गुबुनखौ समायनाखौनो मोनामोन। आं सानोमोन दि नोंबो आं बायदिनो सानो आरो फिल खालामो, नाथाय आं बावगोमाबायमोन। बेबायदि बुङोना दि गासै जारिमिनावनो सासे जोबोर मोजां आरो गुबुन सासेया जेब्लायबो गाज्रि आरो थगायसुला थाखायो। थिग बेबायदिनो आंनि बेलायाव आं जोबोर मोजांमोन, नाथाय नों मोजां जासे जानानैबो आंखौ मानो थगायलांखो नों?